खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बङाइगावआव गेदेर लुथिनाय जाथाय गुलि गावनानै गोबां लाख रांनि गहेना लुथिनानै लांबाय डाकातिफोरा बङाइगावनि राखालदुबि दाउखिझाराव जादों बे जाथाया लखन बिश्वास मुंनि सासे गहेनानि फालांगिरिया मोनानि 9 रिंगासो समाव गावनि गलाखौ बन्द खालामनानै बियानैजों लोगोसे न' फारसे फैबाय थानाय समावनो बे लुथिनाय जाथाया जानो मोन्दों बियानिया फोरमायथिनाय बायदिब्ला लुथिग्राफोरा साद'सोमोन बेनि मादाव साब्रैया लामा गेजेराव थादोंमोन सासे लामानि गोजौआव थादोंमोन आरो गुबुन सासेया मटर साइकेलाव थानानै लुथिनो थाखाय नेबाय थादोंमोन बे समावनो गला बन्द खालामनानै गलायाव थानाय गासैबो सना रुफाखौ बेगाव सोनानै न'आव लानानै फैनाय बेगखौ सेख'दों जेराव नारानाथार जादों बे समाव गलादार लखन बिश्वासनि खर'आवबो बुदों उनाव लाथिख' गुलि गावनानै सनाजों आबुं जानाय बेगखौ लानानै थांदों डाकातिफोरा ओजोंहाय डाकातिफोरनि गाग्लोबनायजों खर'आव जोखोम जानाय लखन बिश्वासखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों डाकातिफोरा लुथिनानै लांनाय बेगाव गासै 10 लाख रांसोनि गहेना दंमोन होननानै फोरमायथिदों गलादार लखन बिश्वासआ बिटिसिआव बिजेपिनि मोनसे गेदेर खहा बिजेपिनि उदालगुरि जिल्ला समितिनि आफादगिरि कार्तिक बर' बिथाङा बिजेपि दोलो एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि उनाव खौरांगिरि मेल खुंदों कार्तिक बर' बिथाङा बिजेपि दोलो एंगारनायनि सायाव कार्तिक बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसि ओनसोलखौ लासै लासै फोजोबस्रांनायखौ हमदांनो हादों बेनि अनगायैबो बिटिसि ओनसोलाव जेबो जौगानायनि खामानि जायाखै मिरु सरकारा बिटिआरनि थाखाय मोजां बिथांखिफोर लाबोनो हायो नाथाय लाबोआखै आरो जौगानायनि जेबो खामानि मावाखै जायनि थाखाय बिजेपिनि मावथिफोरा बिटिसिआव सानसे रायजो राजाफोरजों होसोजानो गोनां जागोन होननानै बुंथिदों बिथाङा लोगोसे बुंथिबावदि बिथांमोनहा अदेबानि बिजेपि दोलोआ खालि बिधान सभा आरो एमपि बियाबफोरखौल' बांसिन गोसो होयो बिटिसिनि बियाबफोरखौ जेबो गोसो होआ बिथांमोनहा बिटिसिआव लोगो दोलो महरै बानायनानै सोरखौबा गाहायाव दोननानै आदा मरा खालामनानै दोनदों होननानैबो बुंथियो बिथाङा आरो दिल्ली दिसपुरखौ माबोरै आवग्रिनो हागोन बेनिल' सानबाय थायो बिजेपि दोलोआ होननानैबो बुंथियो बिथां कार्तिक बर'आ बेनि अनगायैबो बिजेपि दोलो एंगारनायनि सायाव गुबुन जाहोनबो बिथाङा होबावो बिनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि ओनसोलनि सोमोन्दै साननाय हनाय दं आरो हारिनि सोमोन्दै साननाय हनाय दं नाथाय राष्ट्रीय दोलो अदेबानि बिजेपि दोलोआव थानानै हारिनि आरो ओनसोलनि जेबो खामानि मावनो मोना बेनि अनगायैबो टिकेट बिनायावबो बिजेपिनिफ्राय टिकेट होआखै आरो टिकेटनि सोलायै मोनसे मोजां बिबान होनो थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथाखौ होदोंमोन नाथाय टिकेटबो मोननो हायाखै आरो दासिमबो मोजां बिबान मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बिजेपिनिफ्राय रिजाइन होनानै 10 निफ्राय 12 सानसिमहालागै नेदों नाथाय जेबो खौरां लायाखै बेनिखायनो बिजेपि दोलोखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों आरो बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि उनाव गावनि न'आव फैफिननाय बायदि मोननो हादों मानोना सिगांनि समाव राजखान्थिखौ बिपिएफ दोलोनिफ्रायनो जागायजेनदोंमोन होननानै फोरमायथिदों कार्तिक बर'आ अरुणाचल प्रदेशआव थानाय बर'फोरनि समाज हारिमुनि जेंनानि सायाव बुजिलायनायनि हाबाफारि खुंदों जेराव जोंनि आसाम रायजोनिफ्राय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे माखासे बिबानगिरिफोर आरो गौफोरनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लादों ओजोंहाय अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खान्डुजों लोगोसे अरुणाचल प्रदेशआव थानाय बर' रायजो राजाफोरा बाहागो लादों बड'लेण्ड आरो BKWACनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरा रायजो जानायाव जाहाथे जेंना मोननो गोनां जाया आरो बर' हिसाबै जाहाथे गोख्रोङै गसंनो हायो बेनि थांखिजोंनो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ आरो बर'फोरनि जेंनाखौ लानानै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रियाबो खोथा होदों होननानैबो फोरमायथिदों लोगोसे जोंनि राव हारिमुनि सोमोन्दै गुबुना जाहाथे मिथिनो मोनो बेनि थाखाय इटानगराव बड' कालचारेल सेन्टार गायसननो थाखायबो गिबि मन्थ्रि पेमा खान्डुआ खोथा होदों होननानै फोरमायथिदों आरो आसा खालामो बर'फोरनि थाखाय बेफोर खामानिया मावजागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ अरुणाचल प्रदेशआव गिबि खेबनि थाखाय बर' समाजनि जेंनाखौ बुजिलायनो थाखाय मोनसे हाबाफारि खुंदों जायनि थाखाय बर' समाजखौ साबायखर बावदों गिबि मन्थ्रि पेमा खान्डु बिथाङा फोरमायथिदों दि गोदो गोदायनिफ्रायनो अरुणाचलि आरो बर'फोरा जयैनो थाबोदों गुबैयै अरुणाचल प्रदेश आरो आसामनि सिमायाव बांसिनै बर'फोर दङ अरुणाचलनि समाज आसामनि समाज गुबैयै बर' समाजनि गेजेराव बुजिलायनो थाखाय जि हाबाफारि खुंदों बेनि थाखाय बिटिसि सरकार बर' थुनलाइ आफाद आरो अरुणाचल बड' वेलफेयार ससाइटिनिसिम साबायखर बावो पेमा खान्डु बिथाङा आरो बेखौ गाहाय लेभेलसिम लांनानै खामानि मावनो नांगोन जाहाथे अरुणाचल प्रदेशनि ट्राइबेलफोर आरो बर'फोरनि गेजेराव जेबो दावराव दावसि जाया होननानैबो बुंथिबावो पेमा खान्डु बिथाङा फिफा वमेन्स वर्ल्ड कप 2023 आव स्पेन हादरा
देरहासार जानो हाबाय सिडनीनि एकर्ड स्टेडियामाव खुंजानाय फिफा वुमेन्स वर्ल्ड कप 2023 फाइनालाव स्पेनआ इंलेन्डखौ फेजेननानै चेम्पियनशिपनि बिमुंखौ आवग्रिनो हाबाय फार्स्ट हाफ अदेबानि 29 मिनिटावनो स्पेननि हान्जानि केप्टेन अल्गा कार्मना बिथाङा गल सोनायजोंनो स्पेननि आइजो फुटबल टीमा फिफा वुमेन्स वर्ल्ड कप 2023 बिमुंखौ देरहासारनो हाबाय मख'नो गोनांदि स्पेनआ गरसे आरो इंलेन्डआ लाथिख' अदेबानि गरसेबो गल सोनो हायाखै सिडनीनि एकर्ड स्टेडियामाव फ्राय 76,000 नायगिरिफोरनि सिगाङाव स्पेनआ गिबि खेबनि थाखाय वुमेन्स वर्ल्ड कप चेम्पियनशिपखौ देरहासार जानो हादों सिडनीआव खुंजानाय फिफा वुमेन्स वर्ल्ड कप 2023 फाइनाल मेचनि उनाव गल्डेन बल बान्थाखौ स्पेननि आइटाना बनमातिनो होनाय जाबाय गल्डेन बुट बान्थाखौ जापाननि हिनाता मियाजावा बिथांनो होनाय जाबाय गल्डेन ग्ल'ब बान्थाखौ इंलेन्डनि मेरी इर्प्सनो होनाय जाबाय यंग प्लेयार अफ द टुर्नामेन्ट बान्थाखौ स्पेननि सालमा पेरालुएल' बिथांनो होनाय जाबाय हारिमु बिथिङाव मेथाइ सुजुनानै मैखोमै बिहोमा होनाय भानु उजिर बसुमतारी बिथांनि सारादुआ जोबनानै थांबाय बिथां भानु उजिर बसुमतारीया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय गामि खोला खारगामिनि थागिबिमोन बिथाङा समाज सिबियारि आरो हारिमु बिथिङाव मेथाइ सुजुयोमोन बिथांनि मेथाइ लिरनायफोरा जाहैबाय दिनैनि समाव बैसागु मोन्दों आंनि गोसोआ आंलाय सानदोंमोन गन्थंजों जेर नायनो मोजां बायदि बायदि नाथाय बिथाङा थांनाय 10 अक्ट'आवनो अबथिरायै रुंसारि जालांदों आरो न'खरनि गासैबो सुबुंफोरजों लोगोसे बाय बाहागिफोरखौ बे बुहुमाव एंगारलांदों बिथांनिनो सारादु दंमोन मैया बिथांनि सारादुजों लोब्बा लाखिनानै बिथांनि होलांनाय बिहोमाफोर आरो जिउ जारिमिनखौ जथायनानै गांसे बिजाबबो सेबखांनानै दिहुननाय जादों आरो बिजाबखौ बेखेवनानै होदों बिसानि आफादगिरि फुंखा मुसाहारि बिथाङा सासे हिन्जावसाखौ खावनो नाजानायनि दायाव 3 दुथांफोरखौ गसाइगाव पुलिसा हमबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि श्रीरामपुराव 3 दुथांफोरा सासे हिन्जावसाखौ किडनेप खालामनो नाजादोंमोन बेखौ लानानैनो न'खरनि सुबुंफ्रा अजद होनाय लेखायै गसाइगाव पुलिसा 3 दुथांफोरखौ हमबाय मुङा फारियै सैफुल इस्लाम साहिदुल इस्लाम आरो मिनहाज आली गासैबो बङाइगाव जिल्लानि अभयापुरी पुलिस थानानि सिङाव थानाय काचारखेती ओनसोलनि थागिबि मेगननि बेराम एबा आइ फ्लुआ जेरावबो गोसारनो हमदों गोबां सुबुंफोरानो मेगननि बेरामजों भुगिनो गोनां जादों जायनि थाखाय मेगननि बेराम गोसारनायखौ होबथानो थाखाय गोबां जायगाफोरावनो फरायसालिफोरखौ बन्द' फोसावदों डिमापुर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो बिथोन होदों मेगननि बेरामा जेरावबो जोबोद गोख्रैथिजों गोसारनायखौ नोजोर होनानै चिफ मेडिकेल अफिसार बिथाङा सांग्रांथि होनायनि उनाव डिमापुर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गासै फरायसालिफोरखौ 26 आगस्तसिम बन्द' खालामनो थाखाय सोलोंथाइ बिफानखौ खावलायदों लोगोसे फरायसाफोरनि फरायनांगौआ जाहाथे उन जानानै थाया बेनि थाखायबो अफलाइननि सोलायै फरायसाफोरनो अनलाइननि गेजेरजों फोरोंथाय होनो थाखायबो बुंथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल गंसेयाव 700नि गोबां सुबुंफोरा मेगननि बेरामनि थाखाय फाहामथाय लाफैनो गोनां जादों बेनि अनगायैबो जोबोद गोख्रैथिजों मेगननि बेरामा गोसारदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे गोसारनायखौ होबथानो थाखायनो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो थांखि लानाय जादों होननानै मिथिहोदों गुबुन गुबुन जायगाफोराव मेगननि बेरामा गोबां गोसारनायनि अनगायै जोंनि बिटिआरआवबो मेगननि बेरामा गोबां बांनायखौ मिथिनो मोननाय जादों बिटिआरनि जिल्लाफोर क'क्राझार चिरां आरो बाक्सायाव बे सानब्रैसोआव बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनायजों लोगोसे गोबां अखा हागोन बेनि थाखाय बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावदों क'क्राझाराव 21 आगस्त अदेबानि दिनै गोमो गाबनि सांग्रांथि आरो बेनि उनाव 22 आरो 23 आगस्तआव खमला गाबनि सांग्रांथि आरो 24 आगस्तआव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों अदेबानि 21 आगस्त अदेबानि दिनै क'क्राझार जिल्लायाव मोफ्लामनायजों लोगोसे खोरोमनाय बारहुंखा आरो गोबां अखा हागोन 22 आरो 23 आगस्तआव जोबोद गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जागोन आरो 24 आगस्तआव गोबां अखा हानो हागौ चिरां जिल्लायावबो दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बेनि उनाव 22 आरो 23 आगस्तआव खमला गाबनि सांग्रांथि होदों आरो 24 आगस्तआव गोमो गाबनि सांग्रांथि होदों अदेबानि 21 आगस्तआव मोफ्लामनाय खोरोमनाय बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां अखा हागोन 22 आरो 23 आगस्तआव जोबोद गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जागोन आरो 24 आगस्तआव गोबां अखा हानायनि आसा दङ बाक्सा जिल्लायावबो दिनै आरो गाबोन गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जागोन बेनि उनाव 23 आगस्तआव खमला गाबनि सांग्रांथि फोसावदों जोबोद अखा हागोन आरो 24 आगस्तआव गोमो गाबनि सांग्रांथि गोबां अखा हागोन इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनि बायदिब्ला उदालगुरि जिल्लायाव 24 आगस्तसिम जेबो अखा बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय गैथ'वा
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों